गिबियावनो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननि गाहाय नेहाथारि जानानै आं बयनिसिमबो सिबिनाय आरो गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। लोगोसे रायजो राजा गासैनिसिमबो जोंनि एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननि जानानै गासैनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। दिनै मोनसे गोदान आरो जारिमिन जोङो सुजुनानै जोंनि गासैखौबो नोजोर बोनानै जों दिनै मोनसे एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसनखौ जोङो दाब'नाय जाबाय। मानो होननानै बुङोबा जों मोनफ्रोमबो कर्नारनिफ्राय खामानि मावनो थाखाय जों दिनैनि दिनाव आरो गोदानै बे एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसनखौहाय जोङो बावहरबाय। बेजों लोगोसे जोंनि बर' समाजनि बर' रायजो राजानिसिम गासैनिसिमबो जोङो अनसायनाय आरो बोर एबा अनसुंथाइखौ जोङो मोनगोन होननानै जोङो मिजिंथिबाय। दिनै जोंहा एक्स एनडिएफबि हिसाबै गोबां इसुसफोर दङ, जाय इसुसफोरा दिनैसिमबो मोगथां महराव मोनाखै। माखासेया जाबाय, नाथाय माखासेया दंबावो। दा बेखौ जाफुंसार होनो थाखाय, बेखौ मोगथां महराव जोङो लाबोनो थाखाय दिनैनि दिनावहाय जोङो बे दिनै 15 थारिख अक्ट'बर, थामहिनबा दिनै 15 अक्ट'बरावहाय बे गोथार सानावहाय जोङो दिनै एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसनखौहाय जों गासै बर' समाजनिसिम जों फोरमायथि होनाय जाबाय। दा दिनैनि जोंनि खामानिफोरा बेनो जे थालांनाय जोंनि जेसेबांफोर इसुसफोर दङ, दिनै जों बेफोरखौनो दफायै मोनफा मोनफायै जोङो रोखा रोखायै जों खामानि मावलांगोन। आरो जोङो दिनै थि खालामनानै लाबाय, मानो होननानै बुङोबा साफा साफा बिबानगिरि हिसाबै जों दिनै गिलिर बिबाना जोंनि थाखाय आरो फैबावबाय आरो जोंखौ खाबु होबावबाय जे माखासे जाफुङै खामानिफोरखौ जाफुंहोनो थाखाय। दिनै जोङो जोंनि जे माखासे केस उइद्र', दिनै बे केस उइद्र'फोरा जोङो दाखालि थांनाय 21 थारिख खालि जोङो सिएम सारजोंहाय रायलायनाय जादों गुवाहाटियावहाय, दिसपुरावहाय। दा बेयावहाय सिएम सारा बुंदों जे मार्डारनि अनगायै, थामहिनबा 302 एन्ड 207 बेफोरनि अनगायै जेसेबांखि केसफोर दङ, बेफोरो उइद्र' जानो थांगासिनो दं होननानै। आरो लोगोसे जोंहा रिहेबिलिटेसन हिसाबै मोनफुंनांगौ माखासे दंबावो। बेफोर जाहैबाय 678। जोंहा दिनै प्रग्रेसिभ, रन्जन दैमारि, एस आरो डि। दा दिनै मोनफा मोनफा ग्रुप हिसाबै जोंहा प्रग्रेसिभ हिसाबै 255, एनडिएफबि आरडि हिसाबै 181 आरो एस हिसाबै 144 जोंहा बेबायदि दङ। आरो एक्स एनडिएफबि जोंहा अमिनफोर दङ, बिसोरहा 27। दा बेफोरखौ गासैखौबो सरजाबजोबनानै 678 जायो। दा बिसोरनिखौबो फैगौ डिसेम्बर दाननि गेजेराव होफुंगोन होननानै सिएम सार बिथाङा फोरमायथिदों। लोगोसे थालांनाय जोंहा माखासे एक्स ग्रेसियानि मुंख्लंफोरनि जे मोनफुंनाय, जोंहा बेयो दासिमबो सर्टेड जायाखै। मानो होननानै बुङोबा गोबां सिगाङाव कालेकसन खालामनायफ्रा जानला मोनला जादों। दिनै जोंहा सिनियरफोराबो थालांदों। दा बेफोरखौ जाफुंसार होनो थाखाय जों दिनै बिटिआर सरकारजों थाफानानै जोङो खामानिफोरखौ मोनफा मोनफायै जोङो जाफुंनायनि लामायाव लांगासिनो दं। दा दिनै जोंहा बै समाव जे सिटुवेसना जोबोद गाज्रिमोन, दा डेथ सार्टिफिकेटनि खोथा फैदों। दा सिटुवेसना गाज्रिखाय गोबाङानो दिनै डेथ सार्टिफिकेट गैया, but he is and she is a most senior। दा दिनै बिथांमोना सिनियर जानानै डेथ सार्टिफिकेट गैयाब्ला बिनि प्रायरिटिखौथ' जों होथारनांगोन। बेनिखायनो जोङो दिनै मा खालामदों, सरकारजों थानानै माखासे जाफुङै खामानिफोरखौ जाफुंनायाव जोङो सहस खालामदों। बेनिखायनो जोङो दिनै सावरायनायनि गेजेरजोंहाय सिनियरफ्रा जाहाथे मोनफुङो, जोङो बेखौ सर्टेड खालामनानै जेब्लानो सुबिदा एबा खाबु एबा राङारि अनसुंथाया फैगोन, अब्लाना जोङो बिथांमोनखौ मोननायनि लामायाव लांगासिनो दं। दिनै जोंहा बेनिखायनो मावनांगौआ गोबां गोबां दङ। जोङो जिरायनानै थानाय नङा, जोङो मावलांबाय थागोन। बाथ्रायाव दङ नोंगौ, दायथ'आ जोबोद गिदिर, मुखुत गाननायाव सहस, नाथाय बेखौ फालन खालामनायाव जोबोद गोब्राब होननानै। नाथाय थेवबो जोङो बेखौ नेवसिनानै थायालासिनो दिनै साफा साफा बिबानगिरि हिसाबै जोङो मावफुंनो थांगासिनो दङ। आरो जोङो जाफुङागौमानि जोंनि बिबाननिफ्राय जोङो माब्लाबाबो गोजानाव थायालासे जों खामानिखौ मावलांगोन। आरो दिनै जोंजों गासिबो जयैनो दङ। दिनै गोबां अनजिमानि गेजेरजों दिनैनि बे एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसनखौहाय जोङो डिक्लार खालामनानै होनाय जाबाय। आरो गासिबनिसिमबो मिजिंथिनाय थाबाय आरो फैगौ समाव हाबाफोरखौहाय जोङो मोनफा मोनफायै खामानि मावलांगोन होननानै जों आसा खालामनाय थाबाय। गोजोन्थों।